रानिर किमान आसले परातो बिए हेलो लोगोफोर खुलुमबाय सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो दुंब्रुदै बराय हरलायबाय खै बोसोरसो जाखो बिदि खुसेर फेरेदनाया मथा-मथि जाबायलै 15 बोसोरसो बारबाय 15 बोसोरसो ने ओमफ्राय आदैयाथ' बिदि गथ'फोरखौ ओमफ्राय गिदिरबो फरायहोबाय फरायनायफ्राबोथ' माने दायो गिदिरानो जाबाय बेसे फरायखो होनदोंमोनलै आदै एसे खिथानानै होदो नैबे मादै आरोना नैबे मादै नैबे आदैनि ओमफ्राय नैबे राजामोन ना भागिन ओमफ्राय आदैया एसे खिथानानै होदो नोंनि जार्निफोरखौ जार्निखौथ' आरो मा बुंनो आंना बिजनेसानो बेनोसै माने गोलोम बोथोरबा नैबे खुसेरखौनो सेबनानै न'खरखौ आं जेने थेने सोलिबाय थादों आरो ओमफ्राय गोजां बोथोराव आं मोनसे दखान होबावो सेन्देल दखान होयो बे सेन्देल दखानजों जेने थेने गथ'फोरखौ नारेद जुरेद फरायहोगासिनो दं आरो ओरैनो जथेस्थ' सोलिनो हानाय जायोना सोलिनोथ' इसिबां दा प्रब्लेम जायाखै माने जिखिनि गथ'फोरनो नांगौ बायदि माबाफोरखौ आं होनो हानाय बायदिखौनो मोनदों मोननायालाय दा नैबे इयुनावसो मा जागोन बेखौ मिन्थिया फरायनायफ्राथ' गथ'फ्रा दा नै गिदिर सासे फिसालाया एमसि एडमिसन दङ एमसि एडमिसनखौ लानो हायोबा माने जोंहाबो एसे गोजोननाय मोनसिगोन आरो ओमफ्राय दा फिसाला गेजेरा माबायाव उन्दैया गरायसराव एडमिसन लाबाय साइन्स एकाडेमियाव बेखिनि गथ'फोरनि सिमाङा फुरा जाबानो जोंनाव गोजोननाय थागोन आरो फिसाजो दं फिसाजोआथ' डिग्रि कमप्लिट जाबाय दा बेयो आंजोंनो हेल्प जथेस्थ' होग्रा जाबाय बिमानि खामानिफोरखौ सहाय होयो बिरादनो दखानाव थायो खुसेरबो सेबो दा लोगोफोर नै गारिया तेरे नामनिसो गोदोनि बेहेन मारुति बेहेन होनो नामा बे गारिखौ बजायखाजोब्बायनो दानस'जोबना लाखाबाय ओमफ्राय बेखौ दा हन्डाबो दंखायो ने हन्डा मेचिन ओमफ्राय बे खुसेर फेरेदग्रा ओमफ्राय नै दिनै दायो हाथायाव थांनो रेडि जाबाय आरो हाथायाव लांनो लोंफैदो नोंथांमोन देवबार हाथायाव आरो समबार हाथायाव मोनो समबार हाथायाथ' ओरैजाय मना सेन्टार थाबाय देवबार हाथाया जोंनि ओरैजाय बाटासफोर ओरै दिखियाजुलि थांनाय मेन रडआवहाय जाबाय नोंथांमोना लोंफैब्लानो जाबाय खुसेरखौ आदैया बिराद खस्थ' खालामगासिनो दं माने गथ' गथायनि फोरोंनायनि थाखाय इयुन फिउचारनि थाखाय गथ' गथायनि थाखाय दायो हाथायाव लांनो रेडि जागासिनो दङ दायो हाथायाव लांनो रेडि लाजिनाङा लाजि ओंखारफेराना दायो सालायबाय गारिखौ हाथायाव खुसेर फेरेदहैनो नैबेनो जाहैबाय देवबार हाथाय ओमफ्राय दा रानिया माने खुसेरखौ फेरेदगासिनो दङ रानिर किमान आसले परातो बिए माने नैबे रानिया फरायनायाव बिराद गिदिर माने बिए पास खालामबाय गैया आरोना इमान गिदिर फरायनानैब्लाबो बिए पास खालामबाय आरोना बिए कमप्लिट जाबाय ओमफ्राय नायनो हागोन बियो दा मा मावगासिनो माने बिए कमप्लिट खालामनानै नै रानिया सोरबा बायदिब्लाथ' माने एसेबां गिदिर फरायबाय होननानै लाजिनानै थासिगौमोन खिन्थु रानिया दायो लाजिनाय गैया माने फैसा खामायनायाव सोरखौ लाजिनो ना लोगोफोर बेयो जाहैबाय देवबार हाथाय आरोना ओमफ्राय बे देवबार हाथायावनो समबार हाथायावबो थाङो बिदिनो हाथायाव थाङो आरोना बिए पास कमप्लिट खालामनानैब्लाबो बिए कमप्लिट खालामनानैब्लाबो फैसा खामायनायाव माने फावसायनानै थायाखै दायो नायबावनो हागोन नै लोंनानै मोजां मोनदोंना आदै मोजां औ मादै मोनालाय अबेनि ना मादै बेलस्रिनिफ्राय जोंनियाव हाथाय जाफैदों जोंनि बाटासिपुराव हाथाय जाफैदों नै मादै मोना बेलस्रिनिफ्राय मा लाखो खिथादोब्रा एसे लाजिनाङा हा खुसेर बिदैखौ लोंनानै मोजां मोनबाय दा रानिया बिराद गिदिर फरायनाय इयो कोहेर रस खाबे कोहेर खा आंलाय मोनलोङोना मोनलोङाब्रा खापसे
आंबो खापसे लोंनोसै जोबजोब्बायानो लोगोफोर खुसेरा नायनो हागोन नै दहायथ' नोंथांमोना नुदोंमोन ना बे गारिया बहरथिंमोन बुंजोबनायमोन दायो फानै फानै नै एसेबां दंबावो बियो दाहायलागै जोबहैजोबनो हागौ बोथोराबो माने एथबां गरम नङा नालाय बोथोराबो एसेबां गरम जाथ'वाखै खाके किरकम lagi बढ़िया लागोसे न चक्रा गिला खाक লাগে দেই ইহালে ময়ো খাবই রয় গ্লাস টেস্টিং করবই ময়ো কিরকম লাগে খাপसे लोंनोसै माबायदि नाङो बढ़िया मानसिफ्रा लोगोफोर बुंफैजोबलायबाय दायो नै नैबे आदैया जाहैबाय बे रानिनि बिफा आरो नैबे आदैया ओमफ्राय नैबे रानिनि बिफा बे आदै बिसोरो न'नि फेमिलि आरो बुंजोबबाय नै नायदो एबारो बिसोर बिदै लोंग्राफ्रा लोगोफोर नै आदायाबो मोनफैबावबायसो नै नुदों दा माबायदि माने खस्थ' खालामोब्ला फैसाया बिरै बिरै फैयो खस्थ' खालामनोल'सो रोंनांगौ माने लाजिनाङा आरोना मावनायफोरखौ लाजिनाङा फैसाया बिरै बिरै फैयो गावनो गाव फैयो आरो फैसाया बिरै बिरै नै लोगोफोर नोंथांमोनाबो गिदिर फरायदों होननानै लाजिनाङा दै फैसा खामायनायावहाय माने उन जानानै थानो नाङा माब्लाबाबो BA MA फरायदों होननानै माने लाजिनानै थानो नाङा दा नैबे रानिया माने BA कमप्लिट खालामनानैब्लाबो दायो हाथायावहाय खुसेर फानगासिनो दं आरोना खुसेर फेरेदगासिनो दङ फैदों मानसिफ्राबो जथेस्थ' माने सेलबो जायो नाङो नै नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां माने दासिमहालागै बेसेबां नाङो गिलासखौ नायब्लानो मोनथिगोन नोंथांमोना लोगोफोर नै गिलासखौ नायब्लानो मोनथिगोन नै बेसेबां जोबखो दासिमहालागै नै आंनावबो दं नै आखाइयाव दाथ' गरम बोथोर सफैबायना गरम बोथोर दा आरो बिराद सेल जायो आरो गरम बोथोराव ओमफ्राय दखाना मोननै दं नैसिना रानिमोननिया मोनसेया सेन्देल दखान दं आरोना ओमफ्राय मोनसेया बे खुसेर फानग्रा होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मादि नांखो मोनसे कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि